बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबजेक्टआव दङ बड'लेण्ड आरो 6थि सिडिउल हालामनि थाखाय खुंथाय बिफानारिफोरनि कलेज गायसननाय जागोन। दिसपुराव जानाय आसाम केबिनेट जथुम्मायाव सरकारा गिदिर मोनसे बिथांखि लादों। आसामनि गंफ्रोमबो नखरावनो मोब्लिब गोहोनि जगायथिखौ 30 इउनिट फ्रि खालामनानै होनाय जागोन। नाथाय बिनि सिमाया 2021 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय मार्च दानसिम 3 दाननि थाखायल' जागोन आरो बे खाबुखौ गासिबो थागिबिफोरानो मोनगोन। लोगोसे हाजोआरि ओनसोलखौ आसामनि 6थि सिडिउल खुंथाय बिफान महरै मुं दोन्नायनि बिथांखिखौबो आजावनाय जायो। बड'लेण्ड आरो 6थि सिडिउल हालामनि थाखाय खुंथाय बिफानारिफोरनि कलेज गायसननायनिबो बिथांखिखौ आजावनाय जादों। नैथियाव दङ लरेन्स इस्लारिया UPPL दोलोआव हाबसिगोन। बर' हारि थांनानै थानांगौनि थाखाय गोख्रों खामानि मावग्रा माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो BTR गोरोबथानि सागानगिरि लरेन्स इस्लारिया दिनै UPPL हानजायाव हाबगोन। मख'नो गोनांदि लरेन्स इस्लारि बिथांजों लोगोसे गोख्रों राजखान्थि हानजा थामहिनबा UPPL हानजायाव BPFनि गोबां दैदेनगिरिफोरा हाबनो हागौ होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे हाबाफारियाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आबो बाहागो लागोन। थामथियाव दङ हाग्रामा महिलारिया बुंदों BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमाया प्रमद बर' नङा हिमान्तसो। BTC बिसायख'थिया जोबनानै थांनायनि उनाव फैगौ बिधान सभा बिसायख'थियाव राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोखौ देरहाहोनो थाखाय नांथाबबाय। बेबादि समावनो फिन हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव हाब्रु सारज्लायनाया सोलिफिनबाय। मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर'मानि कदमतलायाव BTC गोरोबथा सानखौ BPF दोलोआ खुंफुङो। बे गोरोबथा सान खुंफुंनाय मेलाव BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया BTRनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर'खौ थांखिनानै बुङोदि आथिखालाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमाया प्रमद नङा आसामनि मन्त्रि हिमन्त मामायासो। ब्रैथियाव दङ 18 फेब्रुवारि खालि हादरनाङैनो रेलगारिनि सिबिथाया बन्द थागोन। बोहैथि दाननि 18 खालार बृहस्पतिबार खालि हादरनाङैनो 4 घन्टानि थाखाय रेलगारिनि सिबिथाया बन्द थागोन। मानोना सोमावसारारि आबादारिफ्रा बे बन्दखौ फोसावदों। सोमावसारारि आबादारिफ्रा 18 फेब्रुवारि खालि साननि 12 रिंगानिफ्राय बेलासि 4 रिंगासिम हादरनाङैनो रेल सिबिथायखौ बन्द लाखिनो थाखाय खावलायदों। लोगोसेनो बे सोमावसारनायखौ रेल रक मुं होदों सोमावसारारि आबादारिफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।